ना एवखाबाय नै जोंहा गाबोननि हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय आसा खालामो बयबो मोजाङै दङ आंबो दासान्दि मोजाङैनो दङ ओमफ्राय भिडिअखौथ' लायाखैमोन आङो दिनै सानाव ओमफ्राय नै मोनायाव आङो लानाय जाबाय आंना हासबेन्डआ माने गुवाहाटियाव थांदोंमोन नालाय स्कुलनि खामानि दंमोन ओमफ्राय बेयावनो नै मायबा मायबि लाबोदों आरोना आं बेखायनो भिडिअ लाबाय ओमफ्राय फिसाजोनो ड्रेस लाबोदोंमोन नै फिसाजोनि ड्रेसानो हामा आरोना फिसाद्राय ओमफ्राय आंनोबो मोनसे सुइटार लानानै फैदों लोगोफोरनि नैबे प्लास्टिक फुना गजामोन आरोना ओमफ्राय नैबे प्लास्टिकआव गावनि मुजा आरि दंमोन ओमफ्राय नैबे प्लास्टिक गोसोमाव गावनि लंपेन्ट दंमोन आरोना ओमफ्राय बेयो माने बारा बायफेरा नालाय गस्लाखौनो बारा मिथिया ओमफ्राय नै आंनोबो गांसे लाबोदों आरोना लोगोफोर गस्ला गुदुं एबार बायनाय जाखायाखैमोन नालाय ओमफ्राय लानानै फैबाय गांसे नै ओमफ्राय फिसाजोनियाथ' हामखाला आरोना फिसाजोआबो गानो ना गाना मिथिया ओमफ्राय आं खिन्थु गस्लाखौ एसे फिसा मोन्दों आरोना आङो नै फिसाजोआ बिदि खावख्राव खुख्राव होननाय गस्लाखौनो गाना आरोना बाव गावनि दं नामोन ओमफ्राय नै फिसाजोआ आंना मेथाइखौ लानानै खारबाय मालाया मानि मेथाइखौ लानानै खारबाय फिसाजोआ आंना नै ओमफ्राय गेन्द्राया ना गोरिबो लाबोफादोंमोन आरोना ओमफ्राय बयलारबो लाबोदों बयलारखौ सावनानै जागोन ओमफ्राय नैबे ना गोरिखौ नैबे थारुनजों जागोन आरोना आइया थारुनखौ सायगासिनो माबा हागासिनो ओमफ्राय आं नाखौ सायनोसै नै लोगोफोरनायाबो जा गिदिर गिदिरखा आरोना दायो बयलारखौ सावगोन आरोना ओमफ्राय नै ओमफ्राय फिसाजोआ मालाय बिफाखौ दासो मोननायखाय बिफा लाबोनाय मेथाइखौ जानानै बिफाजों बामजागासिनो थारुनजों ना दाउ बयलार सावनाय नै सावगासिनो होफिनसै दैखौ एसे मा बुस्थु लाबोलायखो सोलाबालाय मा बुस्थु बेयो नारें हो नालें दे जा उखुन्दै खुदों संनाया जाबाय बयलार सावनाया जाबाय आंना सिफ्लेदों बयलार दे सावनाया आंना जानोसै नै ओमफ्राय अखानायैनि भिडिअ जालायबाय अखानायै आइया गरसिजों खख्लिंजों हानानै दोनखादोंमोन ओमफ्राय दायो सानसुआव जानो थाखाय एवबाय लोगोफोर ओमफ्राय लाफा एसे ओमफ्राय न'नि लाइजों एसे आइया ओमफ्राय बेखौ मैद्रु एवदों आरोना आं भिडिअ लानो मोनासै माखौ थुखैदोंमोन ओमफ्राय बिथिंबो ओंखाम जानखाबाय लोगोफोरनै ओमफ्राय बेनो जालायबाय ओमफ्राय बानलु बाथोनमोन सानसुनि ओंख्रिया ओमफ्राय जाखां लोंखां जोङो नै दसे बेंकआव फैदों आरोना लोगोफोर मानो होनबा आं फेसबुक खुलिनाया बारा गोबाव जायाखैमोन आरोना आंथ' सिख्लायाव फेसबुक सलायखायामोन ओमफ्राय हाबा जानानैबो बारा गोबाव जाखायाखै आरोना फेसबुक खुलिनाया आङो ओमफ्राय दा फेसबुकनि आङो पेमेन्टबो मोनबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो दिनै फार्स्ट पेमेन्ट मोनदों आं बेखौनो फैसाखौ बख'नो फैदों आरोना लोगोफोरनि बेंकआव ओमफ्राय दायो नै बख'खांबाय जोङो थांफिनसै आरोना लोगोफोर एसे बारा बुरजा नङा आरोना ओरैनो गोजां बोथोरनि सुइटार बायनो मानो एसे मोनबाय आरोना लोगोफोर नै दायो न'आव थांफिनसै लोगोफोर नै जोङो ओमफ्राय नै फैनानै आङो मामिखौ फुथुफैबाय फिसाजोखौ फुथुनानै नारें खाजि जानो लुगैनानै नारें खाजिखौनो खनसे स्राय जाबाय आरोना लोगोफोर नै गेन्द्रानि गुवाहाटियाव गस्ला लाबोफानाया फिसाजोनो गस्लाखौनो बारा बायलाबाया हारसिं बायफेरा आरो दाना फिसाजोआबो गाना हामगोन ना हामा मिथिया ओमफ्राय आं खिन्थु फिसाथार मोन्दों आरोना गस्लाखौ नै गोरलै मोन्दों आङो फिसाजोआबो गाना बांद्राय खावख्राव खुख्राव होनलायनाय ड्रेसखौनो गाना फिसाजोआबो हामबालाय गानगौमोन खोमा बे खिन्थु आखाइफोरा एसे फिसा आरोना नै सुखुनाय नङा इयो थफियाबोथ' हामखाया नै आगैनिसो हारसिं बायफेराखैमोनना बियो ओंखायनो बायनोनो रोङासै बे आंनि सुइटार आरोना ओमफ्राय सुखांबायबो दिनै सुजोबदों आङो लोगोफोर नै बेखौ आइया आंनो होबाय आरोना नै अनलाइनाव बिहरदोंमोननो ओमफ्रायो गावनो एसे फिसा जानायखाय आंनो होबाय आरोना हरफिनला आङो नोंनो गानदो होननानै होबाय आंनो बेयो जाबाय लंपेन्ट नै बे गस्ला ओमफ्राय नैबे फालि नै अनलाइनाव बिहरदोंमोन नामानो ओमफ्राय फिसा जादों ओमफ्राय हरफिनासै आरोना आंनोनो हामखागोन होननानै आइया आंनोनो होबाय आरोना नै जोंहानि आब' बरमायाव थाफैनाया बेयो दाख्लै बार्थडेआव गिफ्ट होफैनायमोन आरोना मामिनो ओमफ्राय नै बेयो स्पर्टिं आरोना सिङाव गानग्रा गस्लाया नै ओमफ्राय गावहा मोनसे लंपेन्ट लाबोदों जि मोजां गुदुंथार लंपेन्टआ रोजाथारनो बाबानिसो बेयो बाबानि मोनालायबाय लोगोफोर नै ओमफ्राय
गेन्द्राया दहायो बेंकआव थांखांनानै गारिबो बानायहैनो थांदोंमोन आरोना ओमफ्राय गारि बानायनानै डाइरेक्ट फैनानै गामियाव थांखाबाय आरोना बियो ना लायनो ओमफ्राय दा फैगौनो ओमफ्राय गोरखियावनो फैदों आरोना आङो बेखौनो ओमफ्राय दा मोनायाव जानो टमेट'जों सयाबिनजोंबो बिहरखाबाय दा फैगासिनो ओमफ्राय नैबे थिंखौ खेवनोनो फैबाय आङो अबेसिम मोनखोथाय फैगौ होनदोंमोन दा ना लायदोंमोन नालाय गामियाव ओमफ्राय बेसेबां मोनबोदों नायसै लोगोफोर ओमफ्राय दिनैथ' मिरामिस नालाय आङो सयाबिन टमेट' जानो बिहरफादों आरोना ओमफ्राय नाखौथ' गाबोनसो लांगोन गुवाहाटियाव स' फैग्रोथोंसै र' लोगोफोर नै ओमफ्राय बेहा बाजादोंसो सासेया सुनुआ बाजादों दहाय नारें जानाया जा हाथाय खैबाय ओमफ्राय गोजांबायबो लोगोफोर खुनुरुखुमसो दुगैदों आं दहाय साथि सावनायाव फुजाबो होखांबाय माबाय गेन्द्रा फैबाय बाबाया फान्थाव नायालाय संनोसै आरोना हानाय मानाय भिडिअ लाबाय थायासै आङो टमेट'जों सयाबिनजों ओमफ्राय फुलकबि आलु हो ओमफ्राय फान्थाव भाजा नांगौबा नै सुनुखौ सोरनोबा नांगौबा बिराद गोरोंखा मैगं खायनायावबा नै आयौ आथुर जालायदों नालाय आयौ थाम्फैयाव जनो ना माबा कफिखौ होनो नायावसो होजोब्बाय गैलालै सयाबिनजों टमेट'जों संसैलाय आंहा टमेट'जों मारै गोथाव मोनो आङो जानो मैगं हाखाबाय जोंहा दे होनलाय भगबान I love you नोंलै बिबैया फुदुंनाय ओइनो मामिया जाजोबनोसै माबाया बिबार मोनबाथाय I love you सो बुंखायोलै मा होनदों फान्थाव भाजाया बरिया साइज जाखाबाय नै ओमफ्राय टमेट'आ मोनबाय आरोना जोंना न'आव रावबो गैया आरोना जों दायो साब्रैल' आब'मोनहा बिमा फिसा नानिमोनाव दंहैयो आरोना गुवाहाटियाव ओमफ्राय जोङो गाबोन गुवाहाटियाव थांगोन ओमफ्राय नानिमोनहाबो ओंखारगोन जोंबो थांखागोन नालाय ओमफ्राय जों मोनसे जायगायाव बेरायहैगोन आरोना ओमफ्राय बेखायनो ना एवनानै लाखाबाय नै लोगोफोर दहाय गेन्द्राया गामियाव लायनानै नै दायो गेन्द्राया एवगासिनो ओमफ्राय जों ओंखाम जाखांजोब्बाय गेन्द्राया ओमफ्राय ना एवनानै दासो जादों आरोना जों जाखांग्रोबाय साब्रैजों बाबा आइ आं जाखांग्रोबाय ओमफ्राय गेन्द्राया हैनै दासो जागासिनो आरोना ओमफ्राय गाबोन लोगो मोनसिगोन आरोना बेरायहैबा बहा थाङो स' बाय बाय गुड नाइट